खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मुसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै। दिनै थांनाय हरनि 1 रिंगासो समाव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि बिमल मुसाहारिनि नखराव मानास हाग्रामानिफ्राय मानै मैदेरा फैनानै PMAYGनि गंसे न'खौ गाज्रि खहा खालामदों आरो गुबुन गंसे न'खौबो इन्जुर बुफायलांदों, लोगोसे न'निनो 2 मनसो माइखौ बुफ्रुलाबायनानै जालांदों। उदालगुरि जिल्ला लाइमोन BPFनि अर्गेनाइजिं नेहाथारि बुदावला बर'जों लोगोसे मावसोम बाग्लारि बिथांमोनहा BPF नागारनानै UPPL दोलोआव जगदान जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव हाखोमा थाराइबारिनि सिमिरन नार्जारिनि सासेल' फिसाला दिपेन नार्जारिया गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो जिउ गोमाना थादों। दिनै फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 6थि गायसननाय सानजों लोगोसे 74थि फुंखा थुनलाइयारि जखनथाया 888 नं हाजिराफारा गुदि फरायसालिनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला बेन्दोंनि हाजिराफारायाव थानाय 888 नं हाजिराफारा गुदि फरायसालिनि न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु बिमा गौथुम आफादनि बिथोन बायदियै बालिफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे सान्तिपुर जिल्ला बर' बिमा गौथुम आफादबो दानाय जायो। क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि BCDC बियाबनि सिङाव थानाय उजानफारा आरो गेन्द्राबिल मोननै BCDCनि बालुकजरा, उजानफारा, रानिगुलि, मथुफारा, फातगिरिफारा आरो हिराफारा गासै गं 6 गामिफोरनि सोद्रोमाफोरजों दाफुंजानाय खेरखामुरि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि बेन्दोङाव गोग्लैनाय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला काजलगाव सदर थावनिनि साखाथियाव थानाय 2 नं सालजरा गामिनि थागिबि भगबान बसुमतारिनि आंगो बिसि गीता बसुमतारिया 5 दाननिफ्रायनो गोब्राब मिथिस'हायै बेरामजों नाख्रेबजानानै दं। बेनिखायनो नखराव रांखावरिनि आंखाल जानायलाय BTR सरकार आरो रायजो राजानि खाथियाव अनसायनायखौ नागिरनानै गीता बसुमतारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय राङारि मदद हास्थायदों गीता बसुमतारिनि नखरा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि सासे फालांगियाव जाखांफुनाय भेरगाव लेब्रा हटेलनि बिगोमाया गोबाव बोसोरनिफ्राय नाजाबोबाय थानाय डिमाकुसि बरंगाजुलि जायगायाव जोबोद समायना रमायना गंसे गोदान रेस्टुरेन्ट बेखेवदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों।